No more provincializations of the school होननानै मोनसे जि थांखि लादों बे थांखिनि गेजेरजों आसामाव आरो भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियलाइज खालामनाय जानाय नङा। दा बे अर्डारा बिटिआर गोरोबथानि 6.3 जि क्लोज बे क्लोजनि बेरेखा आरो बिटिआर सुक्तिनि बे 6.3 खौ जुदि मावफुंनांगौब्ला आसाम सरकारनि बे थांखिखौ बिथांमोना उइथड्र खालामनानै लानांगोन, फोसाबनानै लानांगोन आरो बे बिथांमोना जुदि बे डिसिसनखौ फोसाबनानै लाया अब्ला बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाया माब्लाबाबो मावफुंजानाय नङा आरो बे सुक्तिया मोनसे माने फेलें जाहैगोन, मोनसे आबुं बे जाफुंसारनायनि महरखौ मोननाय नङा। आसाम सरकारा फैबाय थानाय समाव माबायदि जों आसाम सरकारखौ जों खावलायदों, आसामनि गिबि मन्थ्रिनो जों मेम'रेन्डाम होदों, बिटिआरनि चिफ बिथांनो जों मेम'रेन्डाम होदों, बिकेडब्लिउसिनि चिफ बिथांनो जों माने लाइजाम हरदों। दा बिटिआर सरकारा गाबोन जोंखौ हांख्रायदों सावरायनो थाखाय। बिथांमोना जुदि सावरायनायनि गेजेरजों बे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि राहा लायाब्ला एबा बे जाफुंसाराब्ला आरो आसाम सरकारा गावनि थांखिनिफ्राय दोरोदनाय गैयै मोनसे थासारियाव थाबाय थायोब्ला जों रायजो राजाफोरखौ लानानै गोख्रों सोमावसारनाय जागोन। थांनाय 28 जुलाइ खालाराव आसामनि मन्त्रि परिषदआ जि थांखि लादों सोलोंथाइखौ लानानै बेयो जोंनि बर' राव थुनलाइ आरो हारि हिसाबै थांनानै थानायनि थाखाय मोनसे गिदिर अलखद महरै दिनै गसंथेदों। मानो होनोब्ला आसाम सरकारा दिनै सोलिबाय थानाय गासैबो मिक्स मिडियाम जायफोर हाई स्कुल दङ, सेकेन्डारि स्कुल दङ, बे मिक्स मिडियाम फरायसालिफोराव इंराजि मिडियामखौ जाबसिननो नागिरदों आरो बेजों लोगो लोगो मा जाहैगोन, माखासे समनि उनावनो असमिया आरो बर' बिजोङा जोबहैगोन आरो इंराजि मिडियामासो बे थावरिहैगोन। आरो गुबुन मोनसे थांखिनि गेजेरजों, पलिसिनि गेजेरजों आसाम सरकारा साफ्रोमबो एमएलएखौ विधायक आदर्श विद्यालय हिसाबै माने एडप्ट खालामनो थाखाय बिथोन होदों आरो बे बिथोनजों आसामाव थानाय 126 एमएलएफोरा गावबा गावनि समस्तियाव गंफा गंफा सरकारि असमिया एबा बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ बिथांमोना विधायक आदर्श विद्यालय हिसाबै एडप्ट खालामगोन आरो बे फरायसालिफोरखौ सिबिएसइ कर्सनि इंराजि बिजोंनि खालामनाय जागोन होननानै केबिनेटआ थांखि लादों। बिनि गेजेरजों गं 126 जोंहा सरकारि फरायसालिफोरखौ इंराजि मिडियाम खालामनाय जागोन आरो गंफ्रोमबो जिल्लायाव गं 10 मिक्स मिडियाम फरायसालिफोरखौ इंराजि मिडियाम खालामनाय जागोन। थामहिनबा बिटिआर ओनसोलावनो 50 खन बेबायदि मिक्स मिडियाम फरायसालिफोरखौ, बर' असमिया बिजोंनि मिक्स मिडियाम सरकारि फरायसालिफोरखौ इंलिश मिडियामाव बारस्लायहोनाय जागोन, सोलायहोनाय जागोन। आरो गुबुन मोनसे थांखिनि गेजेरजों बिथांमोना सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजों फोरोंनांगोन, कम्पालसरि गासै असमिया एबा बर' बिजों एबा गुबुन बिजोंनि फरायसालि, सरकारि फरायसालिफोराव फोरोंनांगोन होननानै बिथांमोना बिथोन होदों आरो बे खामानिखौ फैबाय थानाय 2023 फैगौ बोसोरनि माने सोलोंथाइ बोसोरनिफ्रायनो बेखौ मावफुंनो बिथांमोना थांखि लादों आरो बेबायदि थांखिनि गेजेरजों मा जागोन, जोंहा इंराजि होननाय मोनसे साबजेक्ट दंखायो आरो सानखान्थि आरो गोनोखो बिगियान बेखौबो इंराजि खालामनाय लोगो लोगो मोनथाम साबजेक्टआ इंलिश मिडियामनि जानोसै बा असमिया मिडियाम एलपि स्कुलफोराव 50% इंलिश मिडियाम खालामनाया फैगोन बोसोरनिफ्रायनो सुरु जासिगोन, जागायजेनसिगोन। आरो बेबायदि थाङोब्ला माने बिमा बिफाफोरा, गार्जेनफोरा मानो थाखायथ' खावसे इंलिश मिडियाम आरो खावसे बर' बिजों बा असमिया बिजोङाव फोरोंनो, बिथांमोना कमप्लिटलि इंलिश मिडियामावनो फोरोंनायनि थाखाय लुबैगोन। दा बे हिसाबै फैबाय थानाय बोसोरबा बोसोरद'नि उनावनो आसामनिफ्राय बा बड'लेण्डनिफ्राय कमप्लिटलि असमिया आरो बर' बिजोंनि स्कुलफोरा जोबलांगोन आरो जों बेखौ मोजाङैनो मोनदांनो हादों जे आसाम सरकारा आसामाव आरो बड'लेण्डआव
बर' बिजों आरो असमिया बिजोंनि जि फरायसालिफोर दङ मिडियाम अफ इन्सट्राक्सन फोरोंनायनि जि शिक्षानि बेबस्था दङ बेखौ फोजोबनायनि थाखाय मोनसे थांखि लादों। बेखौ जों बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद दा मालाबाबो गनायनो हानाय नङा आरो साफ्रोमबो थै मोदोम गोनां बर' फिसाफोरा बेखौ माने गनायनानै लानो हानाय नङा। मानो होनोब्ला जों सोलोंगोन बिमानि राव होनानै जोंहा माने सोमावसारनाय जादों, जोंहा स्क्रिप्ट मुभमेन्ट जादों, जोंहा माने मुंख्लं जादों। बिनि उनाव जोंहा हारि हिसाबै थांनानै थानो थाखाय बड'लेण्डनि गिलु बालु सोमावसारनाय जादों, हाजार हाजार मानसि थैदों। बेबायदि बिग्रायनाय आरो गोबां हान्जाफोरनिबो बिग्रायारिफोर थैदों। दा बिथांमोननि जि जिउ बाउनाय, बिथांमोननि जि जिउनि बेसेन, थैनि बेसेन बेफोरखौ होनायनि उनावसो जों बर' बिजोंखौ मोननो हादों। बर' रावखौ जों दिनै 9थि फारियाव थिसननो हादों। बे समाव जुदि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोजोबनायनि थाखाय सरकारा खैसारि खालामो बेखौ जों गनायनो हानाय नङा। बबेखानि जोङो काउन्सिल बिटिआर सरकारखौबो जों खावलायगोन बिथांमोना बे बिथिङाव गोख्रों राहा लानांगौ आरो बर' रायजो राजाफोरनि अनसायनाय आरो सोमावसारनायनि फिथाइ महरै बिथांमोना दिनै काउन्सिलाव सरकार सालायगासिनो दङ। गतिके बिथांमोननिसिम जोंहा दाबि दङ जे बिथांमोना बे माने जि सरकारि पलिसि, स्टेटनि जि इडुकेसन डिपार्टमेन्टनि पलिसि बेखौ गोख्रोङै अजद हरनांगौ। BKWC काउन्सिलाबो हरनांगौ, बिटिआर काउन्सिलाबो हरनांगौ आरो आसाम सरकारखौबो जों बुंनो लुबैदों जे जों नांगौब्ला फिन सोमावसारफिनगोन, अब्लाबो नाथाय बिथांमोननि बे थांखिखौ जों गनायनानै लानाय नङा। दा बर' रायजो राजाफोरनि भटजों देरहानानै MLA जाहैनाय जोंनि MLA बिथांमोना बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ बुथारनायनि मावथांखि लागोन नामा? जोंनि सोंनाय। बर'नि मोनसे गेदेर सोमावसारनायखौ दैदेननानै दिनै बिटिआरनि चिफ जानाय प्रमद बर' बिथाङा बर' बिजोंखौ माने फोथैनायनि बे आसाम सरकारनि जि थांखि बेयाव मदद होगोन नामा? जोंनि सोंथि। बर' हारिनि थाखाय दिनै बिथांमोना गावबा गावनि थांखि आरो बिथांखिखौ खेंफोरसारनानै होनांगौ बेखौ जों हास्थायदों।